अमा जानो होननानै मोनजामारबाय आरोना लाना फैबाय नै थङा गोजा फाग्लासो अमा बेदर नै फाइनालि वाव जामारसिगोन आरो जामारमाने मोनजासिगोनानोबा नै मोनबायानो दानि लानानै फैदों दायो जानोसै आं नै लोगोफोर अमा बेदर लुगैनानै मोनजामारबाय आरो अमा बेदरखौ बेयो बिराद गोबावनि उनाव अमा बेदरा माने ओरैबायदि मेजेम आरोना बे टाउनफोरनि अमा बेदर फ्रेसआवसो दोनबावो बबेबा ओमफ्राय दा जों लाबोनायाबो ओरैबायदि मेजेमखा आरो अमा बेदरा बुङाबाथाय मोजांखौ हरनो नागिरखाया मोदोमफोरखौ हरनो नागिरा आरो बुंबासो मार सैतान बिसोरो दानग्राफोरा बेबायदि बांद्राय मोजां नङा टाउनफोरनि अमाफोरा लकेल बायदि जाया आरो जि मेजेम